गोदो उन्दैयाव बुंग्राय मेना मेनि खदै लाला बिला थारसोमोन हाबाब आगैया गोदो उन्दैयाव बुंग्राय मेना मेनि खदै लाला बिला थारसोमोन उनावहाय एसे देरस्लिंनानै हान्थुआव गानहां जानजियाव गानहां गेलेयोमोन उनावहाय एसे देरस्लिंनानै हान्थुआव गानहां जानजियाव गानहां गेलेयोमोन दानिया जेरबायाव गाननानै देलायनो रोंनानै फालो फालो सेंग्राफोर खारफाग्रा जाबाय बेजों दानिया जेरबायाव गाननानै देलायनो रोंनानै फालो फालो सेंग्राफोर खारफाग्रा जाबाय बेजों मालाय थुनथ्रिया ABCD फरायहैबाय मालाय थाइस्रिया 1 2 3 4 फरायहैबाय मालाय थुनथ्रिया ABCD फरायहैबाय मालाय थाइस्रिया 1 2 3 4 फरायहैबाय नों थिमफ्रियासो पाउडार फुननानै सिन' फुननानै खावलायाव बैसोनि रेगाबोबाय खावलायाव बैसोनि रेगाबोबाय अरनबारियाव दाउथु गाबदों खाम सिफुं सेरजा हायेनाव रिंखांदों नों थिमफ्रियासो खाफाल हमदों खाम सिफुं सेरजा हायेनाव रिंखांदों नों थिमफ्रियासो खाफाल हमदों हाबाब आगैया गोदो उन्दैयाव बुंग्राय मेना मेनि खदै लाला बिला थारसोमोन उनावहाय एसे देरस्लिंनानै हान्थुआव गानहां जानजियाव